स्रांसालो खुवाइनि सिबि आगुलि थांलाय सुख्लायमानि लाहार बेलफां कामिओ मिड डे मिल एबा रोंनगो माइमुइ संनाय रक लाहारो आचुकलायखा तालवासा दरमाइ मानमानि आबोबाय नक नुखुं कुलग्या फुसग्यानि दारातै मकलनि मुक्तै खिक्लायलायखा बिसि नैजि हाय कावै टंखा दरमाइ हिनके ताबुकबो बांग्रि जाग्या बरकनो हास्टिनि बेबाक तांबेदिकनि सेबकरकनो 2% हायकेबा 5% के एरिनानि कक साजागो हास्टे हापांनि बखाक्तै फियाबा मिड डे मिलनि हिनके ताबुकबो साजाग्या को हायनि बागै हास्टिनि मंत्री अक्रा डॉक्टर मानिक साहाते राजाखर आगुलिनी एडुकेशन डिपार्टमेंटनि थानिगो असुंमुंनो तिसालायख्या बिसिनि बारा काखा अबनति वाइरे वाइ सानमानि मुंसा फिरक मुक मानियानि बागै तिनि अ लाहारो माजुकलायखा जयावै नाइतंदि नकबाद न्यूज पहिलानो फंगसांनि जिनि मीडिया बंधुरंनो एबं मीडिया फ्रेंडनो बेलायनो खाखाम हामबाय जिबाया दिनै लामा कासमनि कारण हिंके मनो दीर्घदिन चिंरंबै 2002-2003 থেকে চিনি जों अमायके स्कुल मामु संनाय फैमानि किन्तु 20 বছর पारंगै थांगा ताबुकबो चिनि बेतन बारिया आबनि बागे चिनि बेतन बारिनाय बागे जों हापांगो जों डिस्ट्रिक्ट दियो साबडिभिजन आईएएस ताइ एडुकेशन डिपार्टमेंट चिनि डाइरेक्टर आगरतलाओ ताइ जों मुख्यमंत्री थानिबो जों अमायके चिनि डेपुटेशन खायका आसुकसाबो 2-2.5 বছর 3 বছর जों आंदोलन खायमै ताबुकबो चिनि रिजाल्ट कुनु माया आबनि बागे बाध्यतामूलक जों लामो अंखान के बाध्यता जों मुचुंगिया लामो अंखरनानि ताबो फाना चिनि बेतन बारियानि बागे जों लामो अंखरन के बाध्यता जों तालब्रुम चिनि बेतन माया 3 मास 4 मास के जों अमायके जों तनि जागो चिनि अपराध तामो आबनि बागे जों हाबुनि थानि अपराध ताइनामु साना मुचुंगो बरक गोबां मा ताबुक गोबां मा तुइनो गोबां मा डिपेंड माने तुइए बरक अमायके 2% 5% बेतन बारनाय कक्साओ किन्तु मिड डे मिल कर्मी रंगी 12 मास सामंखाय 10 मास रांग्रिवो आपनि जों तामो खायबंनि बागै जों तामो बोल त्रुटि खाय आपनि जवाब तिनि हापांग्रोना नांनाय जों सावत पुलिस तिया सारा पुलिस प्रशासन दक 12 मास ड्यूटी खाय 13 मास नि बेतन मानो जों 10 मास 12 मास सामंखाय तामोनि बागै जों 10 मास नि बेतन माना नां आपनि रिजाल्ट तिनि हापांग्रोना नांनाय तिनि साना नांनाय गसना नांनाय जों अमायके ते टंगै माले 6 मालिया 2002 नि हटे मामुइ संगै प्राय 20 বছর संगै खरकसे गभर्नमेंट सामं खायका हिंके प्राय 5 বছর गने रेगुलर खायो जों चिनि स्कुलनि मामुइसने 20 বছর संगै तावगो रेगुलर खायजे गया चिनि कुनु माने बेतन बारे जायगा जों बाहायके बानसिनाय हापां जे समय कर्मचारी रगनि बेतन जे जागाव बाजारो बरक अम हायखाये बेतन माने बरक मासिक बाजार खायो जों आ बाजारने खायो जों जे बरक 100 টাকা केजी चावो जों 100 টাকা केजी चावो 25 টাকা भाई बाहाय खाय आनी मिड डे मिल कर्मीरा आं मिड डे मिल करो बाहाय के चलिनाय दिने दिन माने दिन रां बारियो चिनि रां बारिया हापां जों नायख्लाया जों आसुकसा कष्ट खायो सारा त्रिपुरा 8टा डिस्ट्रिक्ट नि बरक डेपुटेशन खायो डाइरेक्टर थानि मुख्यमंत्री डेपुटेशन खायो किन्तु बरक कुनु साक नांजाय गया आबनि बागे तिनि बाध्यता जों लामा कासननि बागे तिनि नेशनल हाईवे आगरतला दो कमलपुर रोड बेलपां हाई जागा जों लामा कासुइदों कयटा जायगा राहा कासुनाय जों तिनि जों जे हापां जों मालायासा पर्यन्त जों अलामा अबरोध खायतंनाय खायनाय जों नांखायखाय जानिनाय जों थैरिनाय नांखाय जों बुलि जानाय आबनि बागे आनि दल राजी दं आनि मिड डे मिल कर्मीरक सारा त्रिपुरा 11130 जन बरक दङ जों बुलि जानायनि बाध्यतामूलक दं ताबो दा लाहार चेंदराब ना स्टेप जों ताबुनो साबसानि परेनो जों चेंखा निनसिनमौ आं डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि राज्य कमिटिनि कन्वेनर बिरकुमार देपर